सन्थलानिबो मोनसे डायलग खोनासंनो सन्थलानि आंना एक्जेक्ट जायाबो जानो हागौ थेवबो आं बुंनोसै आंनि नर्मेल भइसआवनो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखा नांगौ बियो मोजां जादों खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दा जोंजों लोगोसे दङ जोंखौ सानफ्रोमबो मिनिहोग्रा रंजाहोग्रा लोगोसे आब'आ सासे खन्थाइगिरिबो जों आब'खौ दुम्पाव होननानै मिथिनाय जायो दा आब'आ जोंजों लोगोसे दङ दा आब'जों आङो माखासे बाथ्रा सावरायगोन गिबियावनो आब'नि सिनायथिखौ मिथिनानै लाग्रोगोन खुलुमबाय गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो बिथां फंबायनिसिमबो जोबोर गोजोननाय थाबाय आब'निसिम जोङो आब'खौ मिथिनानै मोनो दुम्पाव होननानै दा आब'नि रियेल नेम बा गुबै मुंखौ माने आब'निफ्राय मिथिनानै लानो सानदों आंनि गुबै मुङा रानि दैमारि आंना दुम्पाव मुं थानायानो जाहैबाय आङो गोबाङानो माने नायनो लुबैयो होनबाय थायो आरोना दुम्पावा सोर हापाङा सोर बिदि होननानै बेवहाय आं मोनसे केरेक्टारखौ सायख'बाय आरो बे केरेक्टारखौनो आं होनानै दिन्थिनोसै नामा होननानै आंनि माने महरखौ आङो बे दुम्पाव मुं होननानै आङो मोनसे आंनि लाब्रा पेजाव आं आपल'ड होदों आरोना बे दिननिफ्रायनो गोबां मानसिफ्रानो आंखौ दुम्पाव होननानै सानो ओमफ्राय माखासे केरेक्टारखौ साना आरो ओमफ्राय आं बे दुम्पावखौनो होनानै होबाय बिदिनिफ्रायनो आंखौ दुम्पाव दासिमहालागै दुम्पाव जानांगौ इयुनावबो थाबाय थासिगोन माने नायगिरि बिथांमोना आब'खौ दुम्पाव होननानैसो मिथियो औ दुम्पाव होननानैसो मिथियो दा जों आब'निफ्राय गोबां बाथ्रा मिथिनानै लागोन जितु आब'आ सासे बड' कार्टुन लाब्रानि सासे अनार बा बिगोमा आब'आ माब्लानिफ्राय बे चेनेलखौ आब'आ खुलिजेननाय आं बे चेनेलखौ स्टार्ट खालामदोंमोन जेब्लानोखि पेन्डामिक जागायदोंमोन कभिडनि थाखाय कभिड-19नि थाखाय बेवहाय आङो माने न'आव जब मावोमोन नालाय आं प्राइभेटाव ओमफ्राय बे जबखौ आङो माने बन्द' जाजोब्बाय अफिसा माने लकडाउननि थाखाय जेरावबो बन्द' होजोब्बाय नालाय आंबो न' फारसे फैबाय ओमफ्राय न'आव फैनायाव आङो खन्थाइथ' ओरैनो लिरबाय थाखायोमोन आं खन्थाइ लिरनाया आंना उन्दैनिनो हबिखा आं लिरखायो लिरै आं दोनथुमो आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे आङो गोबां माने गोसो जायो आरोना माबा माने मोनसे इउनिक कन्टेन्ट लाबोनो बा माबा मोनसे मावनानै दिन्थिनो आरोना समाजनि नोजोराव बर' हारिनि गेजेराव स' बेवहाय आं सानसेखालि फेसबुक नायबाय थानाय समाव आं माने माखासे चेनेलाव फेसबुक पेजाव आरो कार्टुननि भिडिअफोर नुबाय जाय कार्टुना एखे रोखोमनि नाथाय लेंगुवेजफोरा रावफोरा बेलेग बेनिखायनो सानबाय मा आंबो बिसोरो जुदि हादोंब्ला आंबो हागोन मा एप्सआव बानायदोंथाय होननानै माने आं सानबाय थादोंमोन आरोना आरो आं कार्टुन बानायनायनि सिगां जोंहा बर' चेनेल मोनसे दङ बिथांमोनाबो जोबोद मोजां कार्टुन बानायो बिथांमोनखौ नायबाय थाखायोमोन आङो बिथांमोनखौ नुनानै आंबो सानबाय थाखायोमोन आरोना आंबो सानसे बेफोरबायदि बानायथारगोन जुदि आंहा राइट टाइम फैयोबा मोजां प्लेटफर्म मोनो होननानै स' बिदिनखालि आङो बे एप्सखौ नागिरनानै मोनाखैमोन आं मायाव बानायो बिदि होननानै ओमफ्राय अखानायै जेब्ला आङो फेसबुकखौ स्क्रल खालामफिनो अब्ला आङो बेयाव लग'खौ नुबाय आं ओमफ्राय लग'खौ नुनाय लोगो लोगोनो आं प्ले स्ट'राव थांबाय बेयावहाय थांनानै आं डाउनलड खालामनानै बे सानखालिनो आङो भिडिअखौ बानायदों आरोना बानायनानै 1 घन्टानि गेजेरावनो आं भिडिअखौ कमप्लिट खालामनानै फेसबुकआव आगारदों आरो लोगो लोगोनो गोबां अनसायनाय मोनदों आं दा आब'आ जे होनदों जब मावो होनदोंमोन ना औ जब मावो दाबो मावो नामा आं दाबो मावगासिनो दङ मा जब मावो ओरैनो आं दा प्राइभेट सेक्टराव मावो टेलिभेरिफिकेसन सेक्टराव आं एज ए एक्जिकिउटिभ हिसाबै मावगासिनो दङ गोजोननाय थाबाय आब'निसिम आरो जोङो आब'निफ्राय गोबां बाथ्रा मिथिनानै लाबावगोन जिहेथु आब'आ सासे बड' कार्टुन लाब्रानि सासे बिगोमा बे हिसाबै आब'निफ्राय जोङो बड' लाब्रा कार्टुननि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिनानै लाग्रोबावनि बेनि उनाव जों आब'नि माखासे गोसोनि बाथ्रा माखासे जों मिथिनानै लाबावगोन दा गिबियावनो आब'नि जिहेथु बड' कार्टुन लाब्रा बेयाव साबेसे आर्टिस्ट जेनेबा फावगिरिफोरनि साबेसे आर्टिस्टफोर दङ बेवहाय रावबो गैया आंल' गासिबो जेसेबांखिनि केरेक्टार दङ गासिबो केरेक्टारनि फावखौनो आंनो खालामजोबो आब'आ जे बुंदों गावनो हारसिं बानायो बेयाव गोबां माने
केरेक्टारफोर दं केरेक्टारफोरनि माखासे माने भइसफोरखौ जोङो गुबुन गुबुन खोनानो मोनो दा बेखौ माबोरै होनाय जायो आब'? बेखौ आङो बेलेग बेलेग हौवासाफोरनिखौ एसे हौवासा टाइप खालामनानै होयो आरो हिन्जावसाफोरनिखौ एसे हिन्जावसा टाइपनि खालामनानै होयो। आदसा दा आब'निफ्राय जोङो माखासे माने डाइलग माने खोनासंग्रोनानै लानो जेनेबा आब'आ मोजां मोननाय डाइलगखौ होग्रोनो थाखाय खावलायग्रोबाय आं आब'खौ। आंनि मोजां मोननायाथ' मोनसे दङ जेखौ दुम्फावनि हाय आं दुम्फाव बयजोंबो अनजाथाव बेफोरो बेखौ आं मोजां मोनो बेनिफ्राय गोबाङानो बयनिबो एक्सट्रा एक्सट्रा चइस थायो गावबागाव खायफाया सन्थला मुंनि केरेक्टार दं बेखौ मोजां मोनो खायफाया दाउस्रि देलाय थफिराम बा अमा राजा बिदिनो आरो दा सन्थलानिबो मोनसे डाइलग खोनासंनो सन्थलानि आंना एक्जेक्ट जायाबो जानो हागौ थेवबो आं बुंनोसै आंनि नर्मेल भइसआवनो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बियो जोबोद मोजां जादों थेंक इउ आरो आब'निफ्राय मिथिबावनो जिहेथु दाउस्रि देलायखौ बयबो माने नायगिरि बिथांमोना अनसायनायखौ जोङो गोबां नुनो मोनदों जिहेथु जोङो उन्दैनिफ्राय लानानै फरायसा लाइमोन बहुदखौनो जों माने अनसायनायखौ नुनो मोनदों दाउस्रि देलाय बे हिसाबै माने आब'खौ दाउस्रि देलायनिबो मोनसे डाइलग माने बुंनो थाखाय आं खावलायबाय आब'खौ। दाउस्रि देलायखौ सिगां समाव बांद्राय एसेबां अनसायामोन दा जेसेबांखिनि एपिसडफोरा बारायगासिनो दङ माने बिनि अनसायगिरिफोराबो माने बारायगासिनो दङ स' बेनिनो डाइलगानो जाहैबाय दाउस्रि देलायना आं बुंना होनोसै आयु बाला आं जाबाय दाउस्रि देलाय बयजोंबो सरि इदि नङा आयु बाला आं जाबाय दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय जोबोद मोजां जादों थारैनो दा आब'आ बै जिथु बड' कार्टुन लाब्रानि अनगायै आब'नाव माबा आरो चेनेल दंबावो नामा? लाब्रा बड' कार्टुननि अनगायै आंहा मोनसे खन्थाइ चेनेल दङ आरो आं गावनिनो मोनसे भ्लग चेनेलबो दङ जायखौ आं मालाबा गोसो जाबा बानायो आरो दा आब'निफ्राय मिथिबावनि जेन आब'आ मान्थलि इउटुबनिफ्राय बेसेबांसो आर्निं खालामो? आं दा मोननाया जेनेबा न'खरखौ सोलिनो हानाय मास मोनसेनि केपासिटिया ओंखारो आरो आब'आ जिहेतु सासे खन्थाइगिरिबो खन्थाइ लिरनाय आब'नि माखासे जों नुनो मोनो माने आब'आ दिनैसिम दोंबेसे खन्थाइ लिरखो? आं खन्थाइ लिरनायखौथ' आं गोसोआव गैला आंहा मोनसे खन्थाइ पेज दङमोन बियो हारसिंनो मा जाखोथाय जेराव 1 लाख फल'वार जाहां जाबायमोन 1,000 नांसिगौमोन आरो बेवहायनो आंना पेजआ मा जानानै थाखो आं गावबो मिन्थिया खिन्थु रावबो हेक खालामाखै दाबो दङ बे पेजआ खिन्थु अपेन जायाखै मानो जायाखै आं मिन्थिया बे चेनेलाव आङो गोबां खन्थाइ होदों गोबां खन्थाइ लिरदों आङो ओमफ्राय आं बिदिनो बिसम्बिफोरावबो मालाबाफोर बिहरोबा आं हरनाय जायो आरो हरो बिदिनो आरो दा एसे गेसें जाबाय थेवबो आं आंनि जेनेबा मोजां मोननाय हबि हिसाबै आं बेखौ लिरबाय थायो दा आब'आ जे सासे खन्थाइगिरिबो माने आब'निफ्राय दोंसे खन्थाइ खोनासंनो लुबैबाय खन्थाइगिरिखौथ' आं बुंनानै लाया आङो थेवबो आब'खौ नुयो खन्थाइ लिरनाय गोबां खन्थाइ होननानै बुङोब्ला आंनि मोनसे आं जोबोद मोजां मोनो आंनि गाव हारसिं माने आंनि पार्सनेलि आं बिराद मोजां मोनो बे खन्थाइखौ खन्थाइ आंना मोजाङै जायाबो जानो हागौ थेवबो आं खन्थाइखौ बुंनोसै जेबोला आं थैनानै थांगोन आं थैखांनायनि उनाव आंखौ खौरां लानो दाफै आं थैखांनायनि उनाव आंखौ गोबानानै गाबनो दाफै आं थैना थांखांनायनि उनाव आंखौ दा बाख्नायफै आं थैखांनायनि उनाव आंखौ बिबार माला होनो दाफै जेबोला आं थांनानै थागोन अब्लानो आंखौ खौरां लानो फै आं थांना थासान्दियावनो आंनि मोजां गाज्रिखौ बिजिरफै आं थैना थांखांनायनि उनाव आंखौ बाख्नायनो दाफै सरि आं खन्थाइखौ मोजाङै होनाखै आं बावबाय गाव लिरदोंब्लाबो निमाहा बिनाय थाबाय थारैनो जोबोद मोजां जादों आब'नि खन्थाइया खोनासंनो जोबोद मोजां मोनदों दा आब'निफ्राय माखासे बाथ्रा मिथिबावनो आब'आ बेसेबांसिम फरायनाय बेखौ मिथिनो लुबैबाय आं बांद्राय इसिबां बुरजा फरायाखै आङो खालि आं डिग्रिखौल' कमप्लिट खालामदों आरो आब'नि मिडियामा मा फरायनाय बर' मिडियाम बर' मिडियाम
बबे कलेजाव फरायनायमोन? आं सेमेन्सापुरि कलेजाव। सेमेन्सापुरि मा अनार्स लादोंमोन नामा आब'आ? ओहो आं जेबो लायाखै। बर' साबजेक्टखौ लादों आरो बेखौ माने इलेक्टिभ हिसाबै बर' साबजेक्टखौ लादों। बेखौथ' लाखायो बयबो ओरैनो एक्सट्रा अनार्स आं जेबो लायाखै गोसो दङमोन नाथाय समा आंखौ खाबु होआखै मानो होनोब्ला आं डिग्रि फार्स्ट इयारनिफ्रायनो आं जब मावदों बेनिखायनो आं बे खाबुखौ मोनासै गोसो दङमोन आङो इंलिस मेजर लानो। माने माखासे उसुबिदानि थाखाय? औ माखासे उसुबिदानि थाखाय। दा आब'नि माखासे न'खरनि फारसे मिथिनो लुबैदों जिहेतु आब'नि न'खराव साबेसे दं? जोंहा न'खराव गासै आइ दं आबै सासे दङ ओमफ्राय बिनानाव सानै दं फंबाय सानै दं। आरो आब'निफ्राय जोबथारनायाव मोनसे सोंथि सोंबावनो सानदों जिहेतु बयबो नायगिरि बिथांमोना मिथिनो लुबैयो जानांगौ जिहेतु संसारनि नेमखान्थि बायदि सुबुङा सानसेबाबो जुलि जानांगौ जायो थिग बे हिसाबै आब'आ माब्ला जुलि जागोन बेखौ मिथिनो लुबैबाय। जोबोद गिलु बालु सोंथि सोंबाय जाय सोंथियानो बिराद गिख्रंथावबो होनजायो आरोना साननानै लाबा गोरलैबो आरो बोरैबा साननानै लाबा गिख्रंथाव जेरै गेस्ट्रिक बेरामा बुंनो थाङोब्ला जोबोद फिसा आरो बुंनो थाङोब्ला जोबोद गिदिर थिग बिदिनो बे हाबानि सोंथियाबो आंनि थाखाय बेबायदिनो आरो हाबानि खोथा आं दा सानथ'वाखै एसे उन्दै बैसोआवसो थांफिननो सानदों हायोब्लाथ' 16-17 बोसोरावसो लांफिनगौ आं आवगायनो गोसो गैथ'आ नाथाय मा खालामनो उफाय गैया जों बे बैसोखौ बारखानांखागोन। गोजोननाय थाबाय आब'निसिम जिहेतु आब'आ जोंनो गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनो माखासे समखौ होनायनि थाखाय आब'निसिम जोंनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि जिहेतु दान्दिसे मोगा मोगि लानाय आब'जों सावरायनाय बे हाबाफारिखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों आब'। नोंथांनिसिमबो खुलुमबाय। गोजोन्थों।